नाया मासे गुफुर गुफुर जालायनाय थैसावजोबखोनो मैयानि गरमजों लोगोफोर नायनोबा जोंनि सिमेन्ट चापरियाव नाया माबायदि गोजावना थायो नुदो नायनोबा नै मार ना ओंखारखादो नायलाय नै जाया ओरैनो गोजावलाबायनानै थायो आरो ना जोंनिथिंजाय बेफोर नाया ओरैनो गोजावलाबायनानै थायो नै हिसाब गैयि ना आयौ आयौ बेफोर नाखौ माया जागोनहाय नै गोजावलायनाय ना बेफोर नाया ओरैनो आद्रि जाजोबबाय ना मैया मोननानै बेफोरखौ फोराननो मोनोबा नाफामाव खथ' गोथाव जागौमोन हाग्रा सिं मानि ओरैबायदि ना बुरजा नाया नै आयौ हाबाब नै ना बारलिसो बावबाय नै ना बारलि गोरलैबावसो नै आख' ना गोरलै बारलिया नै आथिंथिं जोखांबावबाय आं लोगोफोर नायलाय नायलाय ना बारलिया नै थैनानै दङ नै ना थथायाबो नै नाजों ना ओरैबायदि ना थैनायल' गोजा आरो बिबार बायदि जाजोबना दं नै नायानो आयौ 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 नाया ओरैबायदि मैयानि गरमा नानि जिबनखौ लाजोबबाय जेरावबो थैनायल' नुनाय मानि नायनाय मानि गुफुर गुफुरल' आरो ना माखानि नै लोगोफोर जोंनि सिमेन्टआव ना हमनोबा नाफाम देनो नै हाजावदो आरो नै सान्दुंदो गरमदो हुखांबानो मोनो रायजोफोर नै हुखांबानो मोनो बेसेबां नायनो गुफुर गुफुर नै नायफैदोल' नायलाय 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 होनलाय देखायदोब्रा नै खथ्थ' साफा देखायदा नायलाय गुफुर गुफुर जालायनाय नै जोंनाव बिदि थाला जेबो जों नायफिना आरो बिदि नाखौ नै ओरैबायदि नायलाय नै लोगोफोर लांनोबा फैद' नै ओरैनो हमग्राफोरा सानैसो हमलागासिनो दं नै माइ गायनो फैनाया नायावसो दांबाय आथिंसो एरखांलायबावबायसो आं ना बारलिखौ नै थाइलेण्ड मागुरनोसो जाहोनांसिगोन नै उपाय गैया नै बुथुम खावसोदो जोंना आजोलिया नै नाफाम मेनानै जानो बिराद मोजां जागोन लोगोफोर नै नारें बिलाइ होदो मोदोमफ्रुनो खारै एसे होनानै नायदो आरो ना ओरैबायदि गुफुर गुफुर जालायनाय आरो अन्थाव बाथावनो बिदि गोजावला होजोब्बाय मैयानि गरमा बिबार बायदि नुजोब्बाय नायलाय नै आयौ अन्थाव बाथावनो नायलाय अन्थाव बाथावनो एफा बिदि गोजावला जोबहोबाय होनबा बिबार बायदिनो ओमफ्राय मैया गुरग्राफोरा मानो सौग्रावनो रोङासै बारु बिथिंजाय आद्रि आद्रिनो नायलाय हनै